हेल' लोगोफोर माबोरै दङ आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ। लोगोफोर जों दिनै सावरायगोन जोङो माबोरै गाव गावनि इउटुब चेनेलाव बा गाव गावनि इउटुब भिडिअ'आव माबोरै जोङो साबस्क्राइबार आरो भिउ लाबोनो हायो। जों दिनै बिनि बागै सावरायगोन। जुदि नोंथांनि चेनेलाव माने 20, 30, 40 बेबायदि भिउ गाखोदोंब्ला नोंथाङा बेखौ जेबो साननाङा। मानो होनोब्ला नोंथाङा रानिं भिडिअ'खौल' आपल'ड होबाय था लोगोफोर। आरो आपल'ड होनायजों लोगोसे नोंथाङा मोनसे खोथाखौ गोसोआव लानांगोन लोगोफोर। फैदो बिदिब्ला आं दा आंनि YT स्टुडिअ'खौ अपेन खालामना नोंसिनो दिन्थिदिनि लोगोफोर। जोङो माखौ गोसो होनांगोन एबा माखौ नोजोर होनांगोन होनोब्ला नै जुदि आंनाबो नै लोगोफोर माने मैयानि भिडिअ'आव 40 भिउल' गाखोदों आरो दाख्लैनि भिडिअ'आव 63, 72 बेबायदि भिउल' गाखोयो। माने आंनि नर्माल भिउआनो हमनानै लादो 50 लोगोफोर। जोङो माबोरै 50निफ्राय माने 100, 200, 300 बेबायदि भिउ मोननो हायो। जोङो माबोरै लासै लासै जोंनि चेनेलखौ ग्र' आरो जोंनि चेनेलखौ साबस्क्राइबार भिउ मोनहोनो हायो। आं नोंसिनो बिनिनो मोनसे टिप्स खोन्थानोसै लोगोफोर। बेनो जाहैबाय नोंथाङा नोंथांनि YT स्टुडिअ'खौ अपेन खालामनानै कन्टेन्टआव नोंथाङा जा भिडिअ' आपल'ड होदों बेखौ नोंथाङा चेक खालामनानै नायनांगोन लोगोफोर। बेयाव चेक खालामनानै नोंथाङा नोंथांनि भिडिअ'खौ नायनांगोन जे नोंथाङा अबे भिडिअ'आव बांसिन भिउ मोननानै दङ। जुदि नोंथांनि बबेबा भिडिअ'आव नोंथांनि 1000 बा 600, 500 बेबायदि भिडिअ' मोननाय दङब्ला नोंथाङा बे भिडिअ'खौ चेक खालामनानै नायनांगोन आरो बे भिडिअ'नि कन्टेन्टखौ नोंथाङा आरो फिन खनसे खननै, खनथाम, खनब्रै बेबायदिनो रिपिट माने बिनि सायावनो भिडिअ' बानायलांबाय थानांगोन लोगोफोर। आं बेखौ बुङाखै जे नोंथाङा खनसे बेबायदि टाइपनि भिडिअ' खालामफिनबानो नोंथाङा 1K, 2K, 3K बेबायदि भिउ मोनगोन। आं बेखौ बुङाखै लोगोफोर। माने नोंथाङा बेखौ नोजोर होनानै बे टाइपनि भिडिअ' खालामलांबाय थानांगोन लोगोफोर। होनबानो नोंथांनि चेनेलाव लासैनो भिउ आरो साबस्क्राइबारा लासैनो माने गाव हारसिंनो माने लासै ग्र' जालांनायनि चान्सआव थागोन लोगोफोर। दा नोंथांमोनाबो बुजिखाबाय जानांगौ। बेखिनिखौनो आङो दिनैनि भिडिअ'खौ दोनथ'नाय जाबाय लोगोफोर। आरो आङो मोनसे खोथा बुंनो सानो, नोंथांमोना जुदि इउटुबाव साक्सेस जानो लुगैदोंब्ला नोंथाङा भिडिअ' आपल'ड होनायखौ नागारनाङा। नोंथाङा रानिं भिडिअ' खालामबाय था आरो नोंथाङा माबायदि भिडिअ' खालामनांगौ नोंथाङा YT स्टुडिअ'खौ अपेन खालामनानै चेक खालामनानै नायनांगोन। अबेहाय बांसिन भिउ फैदों, नोंथांनि अबे भिडिअ'आ बयजोंबो बांसिन नायजादों, नोंथाङा बेखौ नोजोर होनानै बे टाइपनि भिडिअ' खालामलांबाय था लासैनो। होनबाना नोंथांनि चेनेला लासैनो ग्र' जालांनायनि चान्सआव थागोन आरो लासैनो नोंथांनि चेनेला बयजोंबो नायजानायनि चान्स थागोन। लोगोसे भिउआबो लासैनो फैनायनि चान्स थागोन लोगोफोर। दिनैनि भिडिअ'खौ आं बेखिनियावनो बुंनानै दोनथ'नाय जाबाय लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामदो, साबस्क्राइब खालामदो। लोगोसे खाथिनि नटिफिकेसन बेल आइकनखौ अलाव थुनानै लादो लोगोफोर। आरो नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनफिनगोन। दा आं भिडिअ'खौ बेखिनियाव